पंडित ममिता नार्जारी ससियेल वार्कार ममिता नार्जारी बिथांखौबो खावलायहरबाय गांसे आर'नाइजों सारखौ बरायनो थाखाय लोगोसे गुरुदेव कालुचरण ब्रह्मनि ब्रह्म एकाडेमि स्कुलनिफ्राय गांसे आर'नाइ बरायगोन होनदों फैदो आदा जहेना बे स्कुलनि जानानै बरायगोन आरो सोरबाफोर दंबावोब्ला फैनो हायो आरो गैयाब्ला जोङो हाबाफारिखौ जों जागायलांसिगोन दंबावो ना फै अन्नायानो देरसिन मोन्थोर अन्नायानो देरसिन मोन्थोर जोङो जेब्ला बिपिएफनि बिमा बुरिफोरनो ओंखाम दौगोन सेख'वालासिनो जोंनि बिमाफोरनि ओंखामखौ सेख'नाय बायदि जों सेख'वा जों बिथांमोननो दौगोनसो बेफोरबायदि अन्नाय मोनबा बिपिएफनि मानसिफ्रा मोदै रथ' रथ' गाबनांगोन मानो गाबनांगौ नोंथांमोननिनो अनसुला जाय बे हालामा एनडिपि सोमावसारनायनि थाखाय बुग्लिजादों सैसोनांदों फिसा खोमानांदों सोरबाया जिनाहारि खालामजादों सोरबाया मलेस्टेसन खालामजादों सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन जोङो देरहाखाबाय थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जोंखौ बिजेपिजों एलायन्स दं साननानै गोबां जोंनि ख्रिस्टियान बिब' बिनानावमोना भट होआखैमोन बिजेपिजों एलायन्स दं साननानै मुसलमानफ्रा सासेबो जोंनो भट होआखैमोन जोङो बिजेपिजों एलायन्सआव गैयामोन काउन्सिलाव गैयामोन स्टेटआव दङमोन नाथाय जोङो दा काउन्सिलनिफ्रायबो जोङो जोंनि एलायन्सखौ उइथड्र खालामबाय जोङो दाखालिनिफ्रायनो बिजेपिजों गैखालिया जोङो दिनै 15था देरहानानै बिजेपि बिपिएफ एजिपिनि बेरेखायै जोङो मोनसे गोदान सरकारसो दानो नागिरदों बे जागोन इउपिपिएल सरकार आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंदों